अखा हानांगौ होननानै गुरु अखा हानांगौ दिनै होननानै थारमाने अखाया थाइफ्रिखाबायमोन आरो बे बुस्थुआ ओमफ्राय बेयाव आङो दाउसा हगारगोन आं नामा अखा हायोबा होनना बुंदों आरो बेयाव मानो थाखाय अखा हानो बुंदोंमोन नोंथाङा मायाबाफोर रिजन दङ नामा बेयाव टिकेट मानसिफ्राथ' टिकेट मोनैनि बिराद रागा जोंदोंमोन नाथाय नोंहाबो बेबायदि मायाबाफोर रिजन दङ नामा रिजोना टिकेट मोनैनि थाखाय एसे गोसोआव दुखु मोनदों आरो एसेबां गोबाव नेनानै मोनाखै थारमाने बेनि थाखाय अखाखौ हाजानो लुबैदों आरो आङो थारमाने दाउसा हगारगोन होननाया ओरैबायदि जादों माने अखाया हाखाबाय थेवबो आं मानसिफोरखौ एसे एन्टारटेनमेन्ट खालामनानै बुंनानै होसिनदों आरो बेयावनो आरो एसे गिनाय फैदों आरो लाइफआ थारमाने भाइरेल जाथ'वाखैमोन नालाय थारमाने भाइरेल जाबा एसे रिएक्सनबो फैजानो गिदों आरो थारमाने बेयाव लोगोफ्रा जानाय लोगो लोगो लोगोफ्रा गासिबो लोगोफ्रानो कमेन्ट हरदों फन खालामदों आरो ओइ उमुक नों बोरै जाखो होननानै आरो बेयाव ओमफ्राय बेनिफ्राय आङो साननै सानथामसोआ न'निफ्रायनो ओंखारनो हायाखै आरो लाजिनानै जोंनि एसे सक सेरफांगुरि एसे सक दं बेयाव थांबानो मानसिफ्रा बुहुत नायो आरो आङो ओमफ्राय थांनाय समाव बेसेबां सैथो बेयो इदावनाया सिख्लाफ्रा लामाफ्राव दाबो जोंनि साइडजों एसे कलेज थाङोना बिदिनो थांलाय फैलाय जायो बेयाव सिख्लाफ्रा दाबो इदावहरो आरो लामायाव बे कलेज लामाजों लाजिनानै दा बे लामा कलेजनि लामा सेरजों बारा थाङा आरो ओरै गिदिंनानै थाङो आरो ओमफ्राय लाजिनानै दा प्रहलाद बसुमतारी बिथाङा दाउसा हगारनायखौ दासिमबो माने गोबां लाइमोनफोराबो माने जायखिजाया सिनाय मोननायफोराबो आरो बिथांखौ सिनाय मोनै दायो गैला गोबां माने क'क्राझार जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लायावबो दायो माने गोबां बेखिनि मेप्सआ सोलियो माने साव नांनाय माबा दाउसा हगारनाय माबानाय माने दासिमबो माने पस्टआव होयो